थांसै। र' अमा राजानाव सोंहरना लाग्रोनि आङो, फनखौनो थिखोला माथो दाबो। नोंनाबाथाय खालि सब पारमिसनखौनो अमा राजानिफ्रायल' लानाय साला। खिनायबाबो, हासुनायबाबो, दुगैनायबाबो अमा राजानावल' सोंग्रोजोबगोन, नङा होनलाय? नोंना पारमिसन लानांगौ जायोहाय मालाबा मालाबा। माथो खालामनो, नङाबा बोरलायगोन ना, बेनिखायनो सोंग्रोनांगौ गोनां जायो। नोंहा बयफ्रेन्ड गैया नालाय बुजिया बाल। थै, मा गिलु बालु पारमिसन लालायलायनाय बेलाय? हा, जेबोला मोजां मोननाय दौलेङाव गाब्र'गोन, अबोलासो बुजिगोन मोजां मोननायनि फिथाइया माबायदि, बेसे गोथाव, बेसे गोदै बे मोजां मोननायनि रैसुमै देंखोआ। हाय, बेफोर उनाव जाबाय थागोन दे। आंना दा साम'साया, फुटपाटनि साम'साफोरा, पकराफोरा आंखौसो लिंहरगासिनो, जाफैद' जाफैद' होननानै। थुदो, थांनोसै। र' हाफांखौबो लिंहरखानोसै, ज' थांनोसै जोंहा। अमा राजा, नोंना गार्लफ्रेन्ड गैमारा नामा? है दाउस्रि देलाय, गार्लफ्रेन्ड माने लेथा लेथा, माने भाइरास। बेनिखायनो मालाबाबो आं गार्लफ्रेन्ड लाया, हारसिंनो थायो आङो। आरो नोंसोर बायदि लोगो थानानैलाय आंनोलाय मानो गार्लफ्रेन्ड नांबावगौब्रा? नोंहाबो सिंगोल थालायलायो, नोंखौ नुनायावथ' सिंगोल थाग्रा बायदि नुगा माथो मानसिखौलाय। बेनोथ' प्रब्लेमा, जोंफोरा गार्लफ्रेन्ड गैजा रोङा, बेनिफ्राय मानसिफ्रा जोंखौ फोथायाबोब्रा, गार्लफ्रेन्ड दङसो होनना सानना लाबाय थायो। दुखुलै, बे गार्लफ्रेन्ड गैयि जिबनाबो दुखु, गार्लफ्रेन्ड थानाय जिबनाबो दुखु, मा होनबावनोब्रा? नङाहाय माथो, आं जा सोंदोंसो दा नोंखौलाय, अमा राजा दङना गैया होननानै। दे, दाबो जेबो नंला, दाथ' जों लोगो मोनबाय जेब्ला मोजाङानो जाबाय। वाटसाप नाम्बारा होलांदो, ओमफ्राय रायलायलायबाय थानोसै। दे, जागोन दे, वाटसाप नाम्बारखौ होलांसै आं नोंनो। ओमफ्राय आं दा थांनोसै दे। गाबोन लोगो हमनोबा हमदो, नङाबा मेसेजाव खोन्थाहरदो आंनो। दे बाय दाउस्रि देलाय, सि इउ लेटार। बाय अमा राजा। आया, अमा राजालाय सोर सिख्लाजों रायलायलायखोब्रा? र' सोंनो आं। आलै अमा राजा, सोरमोनलै बेयो? काजिन सिस्टारमोनलै, अबावबा फैदोंमोननो, बेयावनो लोगो मोननानै दसे रायलायलायबाय आरो। खिथु सुनो आखाइजों दानथाव होगारगोनलै अमा राजा, बारा नङालै। माथो जालायखोब्रा बमब्रमा, नोंहानाबा खालि फैबाथाय एकदम हेब फैखायो। माथोलाय बेलाय, थगायलु थगायला खालामबाय थायो आंनि सिगाङावलाय। है, जाबाय दे, जाबाय जाबाय। साहा लोंनोबा आं अर्डार खालामना होनोसै। ओमफ्राय सोमस्रिनि खबरालाय माबायदिनो? दङ बेबो गावनि जायगायाव थिगैनो। जोंफोरनोबो सासे नायगिरना होदोब्रा, जोंबो लांदां लांदां मोनो, बिखाफोरा माबा गैया गैया मोनबाय थायो। मोजां बुस्थुखौनो होननाय बायदि मोनदों। गार्लफ्रेन्डआ कर'ना भाइरासनिख्रुइ डेन्जारसो। कर'ना भाइरासथ' उनावबाबो भेक्सिन मोननो हानाय, खिन्थु गार्लफ्रेन्डनि भाइरासआ जेबो भेक्सिन गैया, जेबो मुलि गैया, मिथिबाय? होमबालाय नोंहालाय मानोथो गार्लफ्रेन्ड लादो होमबालाय? है, बेबोलाय बोरैबा गाब्र'फ्लांबाय आरो। गार्लफ्रेन्ड गोनां मानसिफोरखौ हले बारा फोथायजायालै। नोंसोर लोगोनि नामाव जिबौ गोसोमसो, जिबौ गोसोम, मिथिबाय? गावसोरा मोनबावनाय नङा होननानै जोंफोर सिंगोलफोरखौ एकदम सिगि सिगि दोनखायो, बिदि जागोन, बिदि जागोन, बिदिसो बिदिसो होननानै थाला। ओमफ्राय गावसोरा ओमफ्राय साब्रै साबा आवग्रिजोबना लाखासिगोन आरो। बेनिखायनो सिख्लाफ्रा सिंगोल गैया नोंसोरनि थाखायनो। ए बमब्रमा, नोंनाबाथाय बारा बारा बुङोलै। आयु सानसे, बैथ' अमा राजाजों बमब्रमासो नङा होनलाय? नंगौथ' आरो, अमा राजासो माथो फाफिया साला, आंनि फनखौ थिखालासिनो बाहेरावसो लोगोफोरजों दंफैलायो आरो इयो। थाबाय थाला। बिनि मोखांखौ नायनो बाबाय आं। आयला, अबेबा खावब्लिब्लि नुजाफैगो, फुरा पल्टनानो फैखाजोबखाबाय माथो। बहा फैदों नोंसोरलाय? माथो थानाङा दे सोमसि, बाराथ' फाल्थु खालामबाय थायो, थ' थांसै। लोगोफ्राबो खम नङालै। र', थाथ' नोंसोरो, आं एसे खबर लाना फैनो बेखौ। बुरखाय जालायदो नोंहा। मा अमा राजा, आंनि फनखौ नों मानो थिखोआखै हा? नोंबोथ' आंनि फनखौ थिखोआ माथो। हा, सानसे हरसे फन हरबाय थादों, दाखालिनिफ्राय फनखौनो थिखोआखै। ओमफ्राय दिनै गाहाम हरखो, ओमफ्राय आंहासो दायनांबाय। बेनिफ्राय आंथ' खामानियावसो बिजिमोन, ओमफ्राय साहा लोंनो होननानैसो आं दासो हाबफैदों बेयाव, ओमफ्राय बेयाव नोंसोरबो फैबाय बा लोगोफोर लाना फैखादों माने फुरा पल्टनखौनो। खनसेसो फन हरनानै खोन्थानो हायोमोन ना नोङो। समावबो खोन्थाहरबाय थानांगौब्रा नोंनोलाय। हा, बिजियाव दंबा बुजिखाया नामा? आंखौ दासान्दि नों इगनर खालामगासिनो दङ, मिथिबाय? बे नोंनि गोसोनि साननायसो, मिथिबाय? गोसोआनो नोङो एम्फौआनो सन्देहनि एम्फौ दैग्लिना दंबायबा खर' अब्लालाय नोंलाय जानला मोनला सानबाय थाखासिगोनथ' आरो। आंखौसो रायफिनबावलायबाय बयनिबो सिगाङाव। ओइ, बेनाबाथ' गाबनायल', मानसिफोरनिसो गाबलायबाय दा, गाबनायबाथ' हाथियारखा नङा होनलाय? गाबनायल' गाबनायल', नोंनि बेबायदि आखलनि थाखाय नोंखौ आं हालासो आङो। मा अमा राजा, मानो सोगाबबाय थायो नोङो? सोगाबाखैलै, गावनावनो सों, इसे इसेखौनो दाय जाबाय थायो। आंहासो दाय जालायबायनो। हनै गावआनो फन रिसिभ खालामालासिनो थाबाय, ओमफ्राय दा आंखौसो दाय होनबावबाय, आंखौसो सन्देह जादों होनलायबावो। आंनाबाथ' बारा बारा खोथा बुंबाय थायो बाल, मा खोथा बुंखो दे नोंखौलाय? माने जेबो भेलुआनो गैया बिनि सिगाङाव, बिनि खाथियाव जेबो इउसलेस गोजा आंनि रायनायफ्रा। आयौ, माथो फिलिम बायदिसो नुबायलाय आंलाय बिसोरखौलाय। नांलायनोल' मानो लुगैबाय थायोब्रा सब समावबो? खालि नांलायबा जेबोआनो जाया नामा नोंजों हा? आंलाय मा नांलायलायखो नोंखौ? नंगौ बुंबाथाय नोङो मानो सैज' खालामनो हाया? नंगौ बुंबाथाय मानो नोङो उल्थासो बुंफिनबाय थायो? आं नोंखौ जास्ट सोंदोंसो, फनखौ मानो रिसिभ खालामाखै होननानै। हा, थुदो, थांनोसै सोमस्रि, बेजों नांबाय थानांला। लानानै थां बेखौ। खालि गाबनायल' गाबनायल' गाबनायल', सब समावबो गाबनायल'। थु बम्ला, थांसै। बांद्राय बांद्रायबाथाय बालायलाङोलां। गिखाबायसोलै आंबो नुनानैनो। होमबालाय आं नोंनो फेथेर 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 खोनासंबाय थानांसिगौ नामा हो?